Yo guys, good morning. Welcome back to my channel Rairup Vlogs. So, लोगोफोर दिनै मागो दाननि 5 खालार एन्ड इंराजिनि 20 जानुवारि। So, लोगोफोर मागो दाननि 5 खालार खालि जों गामियाव बाथौ फुजा फोरबो फालिनाय जायो बोसोरफ्रोमबो। So, लोगोफोर आं दिनै जों गामिनि बाथौ फुजानि सायावनो मोनसे गुसुं ब्लग बानायनो सानदों। जे जों गामि एबा गामियारि ओनसोलाव माबायदि बाथौ फुजा फोरबो फालिनाय जायो बेखौ बे भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिनो नाजानायदों आरो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नाय आरो भिडिअखौ मोजांबा लाइक शेयार साबस्क्राइबथ' खालामथार लोगोफोर। So let's go boom.